एबा कीपैड गंसेया फ्रीबो हरगासिनो आरोखि जों बेखौहाय खुलुमबाय लोगोफोर अब्ला नैबे भिडिअखौ नै मबाइल हाब बे मोखांनिफ्राय जागायनोसै जागायनानै नोंथांमोननो मिथिहोनांगौ दं स्पेशेलि बेंटल एरियानि सुबुंफोरनि थाखाय गोबाङा दासिम मिथिया जानो हागौ बेवहायदि मोनसे गिदिर मबाइल दखान दंसै आरो जाय दखानावहाय नोंथांमोना खम बेसेनाव एबा जेनुइन रेटआव नोंथांमोना मोननो हायो बे आंनि लोगोनिनो बेयो मबाइल दखान दे बेयो जाहैबाय बेंटल मार्केट चिरां डिस्ट्रिक्टनि एबा बेंटल बाजार गेजेरावनो ओमफ्राय जों हाबगोन नायगोन नोंथांमोननो खिन्थागोन बिथांमोना माने जेनुइनलि फानगासिनो दं जोंनि जायगायावहाय नै बेबायदिनो बिसोर जाहैबाय फाइनान्सनि स्टाफ बिथांमोना बाजाज फाइनान्स आंनि लोगोआ नै गोजोन्थों औ थेंक इउ बेनो जाहैबाय राजा ईश्वरी बिथाङा माने आंनि एखे उन्दैनि लोगो बिथाङा बेबायदि आरो दा दिनैहाय नोंथांमोननो खिन्थागोन नोंथांमोना फैनांगोन बेयाव जायफोरनो मबाइला नांबाय थागौ जायो गोबां मानसिनोनो बेवहाय नोंथांमोना फैयोब्ला मोनगोन खाथियावनो मोनबाय आरो खरस गारनानै गारि भारा थाव खरस गारनानै लायनांगौ गोनांथि गैले बेंटल बाजारावहाय सोरबा सोरबा दासिम मिथिया जानो हागौ जेनुइन रेटजोंहाय डिल खालामगासिनो दं बेयावनो जिखुनु ब्रेन्ड मबाइल एनि मडेल मोनजोबखायो बेजों लोगोसे आरो माबा माबि लादेरबावो आं नोंथांमोननो खिन्थागासिनो दं दे दा बे समावहाय आंनि पार्टनार बेखौ आं बरायग्रोनो सानदों लाबाय दा गांसे आर'नाइजों आं बेखौ बरायग्रोगोन आदसा लोगोजों लोगोबो बरायलायबावनोसैसो नै थेंक इउ ब्रादार वेलकाम दे थेंक इउ दानिया नोंथांमोननो खिन्थालांनायसै बेयाव बे दखानाव बायफैयोब्ला नोंथांमोनहा मा मा बेनिफिट दङ बेखौ नोंथांमोननो खिन्थालांगासिनो दं दा नोंथांमोना नायदो मोनसे मबाइल दखानावहाय मा मा मबाइल मडेल्सफोरा थानांगौ बे गासिबो दंजोबखायो गासैखौबो बिथाङा लानानै दोनजोबखायो जाहैबाय नै दा बर्थमान नोंनावहाय मा स्ट'रावहाय मा मबाइलफोर दं जोंनावथ' ओरैनो गासिबो मोनजोबो औ दा जेरैहाय अप्प' रियेलमि भिभ' रेडमि नाथिं मट' दंजोबो आइफनखौबो जों इनफेक्ट लाबोयो औ बेखौबो बाय अर्डार जों लाबो सोरबा जुदि अर्डार होयोबा बेखौबो जों अर्डार खालामनानै लाबोयो विदिन 1 घन्टासोयावनो मोनफैगोन दा प्राय नों आइफन होन मा होन गासिबो जोंनावहाय फाइनेन्स मोनजोबगोन आरोखि गासिबो फाइनेन्स मोनजोबगोन केसबाथ' केससै आरो केसआवबो जोंनाव अनलाइन रेट जेनुइन रेट जागोन जोङो चिपेस्ट रेटआव जोङो हरनो नाजागोन दा बर्थमान ओरैबायदि जानानै दङ फुजानि सिजन बयबो फैनानै लांफैनो हागोन जेरै अनलाइनाव रेट जों बेनिबो खमसिनै हरनो नाजागोन आरोखि बे जोंनि प्रमिस ओमफ्राय दा जिखुनु 15,000निफ्राय ओरै गोजौआवहाय मबाइल लांबानो जोंनिफ्राय फ्रिबिस जेखौ होनना बुङो बेफोर दंजोबो आरोखि जोंनावहाय दा बेयो फुजा अफार औ बेयो जाहैबाय फुजा अफार फनल' नङा जेरैहाय जोंनावहाय दा मबाइल फन्सनि अनगायै जोंनावहाय दा फ्रिजफोर मोनगोन ओरै देखायनाव फ्रिजफोरबो दङ सिङावहाय गडाउनावबो दङ ओमफ्राय बेल' नङा एसि मोनगोन जोंनावहाय एक्वा गार्डबो मोनगोन प्लास जिखुनु इलेक्ट्रनिक्स आइटेम जिनाखि फाइनेन्स जायो बे बुस्थुफोरखौहाय जोंनावहाय मोनजोबगोन आरोखि बिदि सिस्टेम आरो मबाइलनि एक्सेसरिज इयारफन हेडफन चार्जार माइक एक्सेसरिज चार्जार केबल गासै बेफोरखौबो मोनजोबो नोंथांमोना बेफोराव मथा-मथि नै बेफोरो बे जाहैबाय फुरा दानि जे फुजा जे फैगासिनो दं जिखुनु 15,000नि गोजौआव लांबा बे आइटेम्सफोरखौहाय मथा-मथि फ्रि वाट्सबो फैगोन नेकबेन्डबो फैगोन बेफोरो फैजोबगोन आरोखि दा फ्रियावहाय गिफ्ट आइटेम जाहैबाय दा नै बेफोरनि गेजेराव मोनगोन आरो बेनिफ्राय नोंथांमोना खोनाखाबाय आजिखालिथ' गोबां न'खरफ्रावनो नांसिगौ एसि रेफ्रिजारेटरखौहायबो बेयाव मोनगोन आरो टिभिबो मोनगोन ओमफ्राय बेफोर गासैखौबो फाइनान्सआव मोनजोबगोन मबाइल बा फ्रिजफोरावहाय डाउन पेमेन्टफ्रा मा रोखोम सोलियो नोंथांमोना डाउन पेमेन्ट होनना बुङोबा मेनलि सिभिलनि सायाव सोनारो सिभिला जुदि एकदम अकेबा लेना देनाया जुदि बिराद मोजांबा जों एकदम मिनिमाम डाउन पेमेन्टआव जों हरो हायोब्ला जों एकदम जिर'आवबो हरनो नाजागोन आरोखि बेबायदि दा बे सिभिलनि सायाव सोनारगोन ओमफ्राय जायफ्रा सिभिला एसे गन्डगल बिसनि सायावबो जोङो कमप्रमाइस एसे ओरै हेरफेर खालामनानै जों हरगोन ओमफ्राय जोङो जेथ' हायो लं प्रसेसआवबो जोङो नाजागोन 24 मान्थसिम जोंनिफ्राय बे बेनिफिटखौहाय लानो हागोन आरोखि ओमफ्राय सेकेन्ड हेन्डफोर डिल खालामो सेकेन्ड हेन्डथ' दा बर्थमान जों डिल खालामा जोङो एक्सचेन्ज अफारावबो जोङो मबाइल नायै जोङो हरगोन एक्सचेन्ज अफारखौबो बांद्राय गेरेबनाय जुदि एसे गाज्रिबा बेफोरो जानाय नङा मोनसे भेलु थायो बेनिबो जोङो बे भेलुनि हिसाबै जोङो एक्सचेन्जखौबो खालामना हरनाय जायो आरोखि दा नोंथांमोना नायनो हागोन बेवहाय आं मोनफा मोनफा दिन्थिलायले नोंथांमोना नुबाय नै ओरैहाय बैयावहाय दङ नै रेडमि थाबाय ओरै अप्प' थाबाय ओरैहाय रियेलमि थाबाय ओरै मटर'ला थाबाय ओमफ्राय टेक्न' दङ नै बेफोरबायदि जिनाखि सोलिनाय
ओरै सामसां थाबाय खम दामि किपेड खम दामि बेखौथ' जों बर्तमान जायखौनो ओरैनो नांगौ। किपेडखौथ' जों दा ओरैनो हरगासिनो आरोखि ओरैनो 30,000नि गोजौआव जुदि मबाइल लाङोबा किपेड गंसेया फ्रिबो हरगासिनो आरोखि जों बिदिबावसो बेखौहाय दा नोंथांमोना मिथिबाय बेयावनो माने नोंथांमोना लांफैनो हागोन स्पेसियेलि बबे एरियानि होनोब्ला जे बेंटल एरियानि जायफोर बा बेंटला खाथि जायो नोंथांमोननि बेस्ट चइस नोंथांमोनखौ आं बुङो जेनुइन रेटआव बेयाव लांफैनो हागोन दे बेनिफ्राय फ्रिजफोरा नै बेवहाय बिथांमोनाव मोनगोन BPL गद्रेज सामसां एभेलेबल दङ नै रेफ्रिजारेटरा गावबा गावनि चइस गावबा गावनि भेलु गावबा गाव बेसेबां स्टारनि नांगौ नै बेफोरखौ बेसेबां केपासिटिनि नांगौ नोंथांमोना मोनजोबगोन नै सिङाव हाबबोबाय आं बे माने सिङाव बेबायदि स्ट'र दंबावो बिथांना नै नायदो नै ओरैहाय नै BPLनि दं गद्रेज नै बेलाय बेफोरखौ नोंथांमोना बेयावनो लांफैनो हागोन दा बेयाव लांफैनाय लोगो लोगो मा जागोन नोंथांमोना गारि खरसा गगोन खाथिनिफ्राय लाङोब्ला माने लर सर जानाय केरिं चार्जफ्रा बहुद बासायो बेनिखायनो खाथियावनो नोंथांमोना लांनाया मोजां बेनिफ्राय आं मोनसे खोथाखौ बुंनो सानो जोंनि बर'फोरा माने बर'फोरखौहाय आवगायजानो लुबैयो बिजनेस फालांगिनि बेलायाव नाथाय नों आङानो जुदि चइस खालामनानै हाबनानै बायनानै माने बायनायाथ' नोंथाङा गुबुनावब्लाबो बायखागोन नाथाय जुदि प्रिफार खालामोब्ला गाव गावनि मानसिनाव प्रिफार खालामोब्ला बेनो नोंथांनिबो मोनसे कन्ट्रिबिउसन जागोन फर द कमिउनिटि बा फर द ससाइटि बा जोंनि मानसिखौहाय कन्ट्रिबिउट खालामनाय जागोन जिहेतु मबाइलखौथ' जों बायखायोआनोखा बेबायदिखौहाय आङो माने सानो आरो नोंथांमोना स्क्रिनाव मबाइल नाम्बार नुदों बेयाव कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना इनफरमेसन जुदि नांगौब्ला आरोबाव इनफरमेसनखौ लाहरग्रोनो हागोन आरो EMI आव बा फाइनान्सआव लानो गोसोब्ला नोंथांमोना डकुमेन्ट्सफोरखौ मा नांगौ सोंहरग्रोखा लानानै फै बेनिफ्राय नोंथांमोना मोनलांगोन लगालग नोंथांमोननि चइसनि बायदि मबाइलफोरखौहाय बेनिफ्राय टर्च लाइट जाय माने मोजां ब्रेन्ड सोलिनाय जायखौ आंबो बाहायगासिनो दं एन्स लाइट बेखौबो मोनगोन जेनुइन रेटआवनो मोननो हागोन बेयावनो बे टर्च लाइटखौ दे एनि टाइम मोनबाय थाखायो बेफोर टर्च लाइटखौबो नै एन्स लाइट बिराद मोजां कम्पानि चार्जिंनि जेनाखि टर्च दाथ' गोबां मानसिया बाहायसै बेखौहाय मोजां मोननायखाय